हाब आदा नों दिनै मानो एसेबां दुखुआव दं? माबालै फंबाय, दिनै आंखौ गोसो थोनाया नागारलांबाय। हाब आदा एसे गोबावनि मोजां मोननायमोन नोंसोरो, दिनै मानो जुदा जालांखो? फंबाय मा होननो, आंदि थरसे लामा गेजेरनि जोथोर जानाय अन्थाइसो। जोंबायदि महर गैयै गोरिब सुबुंखौलाय सोरथो अराय समनि मोजां मोननो? हाब आदा संसाराव नुनाय माइनि एखे नङा, नाथाय गोसो थोलायनायाव धोनि गोरिब महर मुस्रिनि जेबो फाराग थायालै आदा। बायग्लिलांबाय फंबाय दिनै आंनि गोसो गोरबोआ, गोसो थोलायनायाव सोमजिनाय बै हेंथाफोरा। बुफायलांबाय थेनानै दोननाय बै आंनि बान्दोफोरखौ। गोसोखौ हमथानानै थालै आदा। नंगौ फंबाय, आरो आं बे बान्दोखौ थेनो हाफिननाय नंलिया। संसारनि माया फंबाय। औ आदा बियो नंगौ। औ बिदिब्ला फंबाय थांफिनदोनि। Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon, so you never miss any new updates, cause whenever we upload new video you will get a notification on your phone.